बे एयारगान लानानै जायफोरनाखि दाउ सिखारि खालामदों गावदों। नैबे सिल्पि जननि अभार ब्रिज जाहैबाय। हेलौ रायजोफोर, दायो दंफैयो जाहैबाय निज्लागुरि पिकनिक स्पट। निज्लागुरि पिकनिक स्पटखौ दिनैनिफ्राय बेखेवनानै होनाय जासिगोन। दायो गेट रेडि खालामगासिनो दङ नै बेयावहाय। दा बेनिफ्राय फिथा हानानैहाय बेखेवनानै होनाय जागोन। आरो मेन लामाजों फैयोब्ला बबेनिफ्राय हाबनांगौ, आङो नोंथांमोननो बेखौ खोन्थालांनि। जुदि नोंथांमोना सामथाइबारिनिफ्राय साहा दावखोबोयो, रानिखाथा रुनिखाथा जानानै सिदा सान्थिपुर मोनफैगोन। बे सान्थिपुरनिफ्राय सिदा सानजा फैनाय लामा बियो। बेजों फैनानैहाय ओरै हाबनांगौ जाहैबाय नै बेनो निज्लागुरि गेट। आरो नोंथांमोना जुदि काजोलगावनिफ्राय दावखोबोयो, बेंथल जानानै फैयो, थुख्राझार जानानै फैयो, बेजों सिदा फैनानैहाय बेबो बेजोंनो सिदा ओरैहाय हाबनानै बेनो निज्लागुरि पिकनिक स्पटनि गेट बे। आरो लकेसना ओरै हाबनानैहाय ओरै राइट मारिलांनांगौ। आरो ओमफ्राय बैयावबो आरो राइट बाव सफैलायबाय निजिरा पिकनिक स्पट। बेखौ जुम खालामाखै। वा, मानसिफ्रा बजायल' दङ नै दालां सायावहाय सेल्फि लानो। व दिनैनिफ्राय अपेनिं जागोन नालाय पिकनिक जाग्राफ्राबो गोगोम दं माथो दिनैहाय। नै बेजों थाङांगौ नै गारि। बैखौ खोलायथिबाय माथो। बैयावसो। डाइरेक्ट पिकनिक स्पट लकेसनाव। बैयाव दसे थांनि, गिदिंलाबायलांसै दा बिसोर लाखानायसै। होलोखो होलोखो फैलाबायदों नै। दिनै नोंथांमोननो देखायनोसैलाय नैबे निजिलागुरि पिकनिक स्पटआवहाय मा मा गेलेग्रा लाबोखो आरो मा मा दं, बेखौ नोंथांमोननो दिनै साफा देखायजोबनायसै। दिनैनिफ्राय अपेनिं नालाय, दिनै डिसेम्बर 21। बे जाबाय गोरलैफोरनि गेलेग्रा जाहैबाय। बे गोरलैफोरनि ट्रेन बेयावनो गल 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 गिदिंबाय थागोन जाहैबाय बियो। बिदिखौथ' उन्दैफ्रा बिराद आफसुसथारना गेलेनोहाय। बिनि ओरैहाय एक्सप' थाबाय। नैबेबो उन्दैफोरनि गेलेग्रा बास बेनो। आरो ओमफ्राय बैयो जाहैबाय दा मोनानि प्रग्राम स्टेज। ओमफ्राय दिनैहाय पिकनिक जाग्राफ्रा ओरै सा ओनसोलावहाय बुंजोबदों दै। ओरैहाय नोगोद पिकनिक जाग्राफोर दङ। दा एसे देखायलाबायगोन नोंथांमोनहाय। ओमफ्राय नैबेजोंहाय दखान थाबाय। आरो ओमफ्राय हौरैजोंहाय सिल्फि जन, साहाजों थाबाय सुइस गेट। बेयावहाय जानाय लोंनायनि हटेल सिस्टेम बियो। नायदो एक्सप' सिङाव। आरो ओमफ्राय हिन्जावफोरनि देलायग्रा बायदि बायदि मोनजोबगोन। आरो मा नांगौ बे एक्सप' सिङावहाय। माखासेया दासो सिङाव रेडि खालामगासिनो दङ नै। ओमफ्राय माखासे रेडि जाजेनबाय। आरो गाननाय जोमनाय आइजोफोरनि सना रुफा नायनाय मानि आइजोफोरनिल' नुयो नै साफा। नुनाय मानि उन्दैफोरनि गेलेग्रा, आइजोफोरनि देलायग्रा, गग्लस, फट' लानोबा बेवहाय डिजाइन बाय डिजाइन नर्माल गग्लस मोनगोन। आरो दखाना बेनिफ्रायनो सुरु जाबाय दिनै अपेनिंखाय। बा लाइन लाइन मा मा मोनजागोनलै बेफ्रावबा? मा मा मोनजायो दखानफ्रावलाय? चावमिन, फ्राइड राइस फारसेना दंजोबो ने। बिसिनिया मोनजाजेनबाय होनदां नै, सालु जाजेनबाय दा। लकेल दाउ ना बयलार जाखैलाय? हांसो, हांसो संगासिनो नै। ओमफ्राय बे फुख्रिनि ना लकेल मोनजाजेनबाय बिसिना। मादैमोनाबो मोनजाजेनबाय ना, सालु जाजेनबाय ना दखाना। मोनजाजेनबाय बिसिनाबो। दखान गिदिर ना मोनबा दं। आरो हटेल गिदिर गिदिर ना। नोंसिनो फार्स्ट टाइम हांजेनबाय नो अमाया, नोंसिनिनो सिगांसिन जाबायलै। बे सा ओनसोलावहाय फिसा फिसौ दखानफोर जाहैबाय। बेखौ सोंबाय थालायला आङो, ओरैनो देखायलांनोसैबा नोंथांमोननो। बे एरियायावल' आरो दखाना, गुबुन एरियाजों मोननाय नङा। दै सेर सेर, दै सेर सेर थमब्लेट बुंजोबदों दिनैहाय पिकनिकआ। ओरैबायदि बे सा ओनसोला पिकनिक जाग्रा गोजा आरो ओरैहाय साफा ओरैबायदि पिकनिक जाग्राफोर दङ दिनैहाय। ओरैबो दङ, ओरैबो दं, ओरैबो दं, साफा बै स्लुइस गेट नांहैजोब्बाय। सिल्पि जन रायजोफोर, नैबे सिल्पि जननि अभार ब्रिज जाहैबाय, गोजौजों गाखोबोना सिंजों हाबलांफिनग्रा। पिकनिक जानो फैग्राफ्रा स्लुइस गेटनाव फट' लाफैदों। नै गाहायाव लोबानो दं। ओरै जाहैबाय पिकनिक स्पट, गाहायाव बे पिकनिक जाग्रा गोजा आरो निज्लागुरि पिकनिक स्पट। बेयावहाय लहा थहा दंलाबायोलै गोफाद गोफादनो। बेयाव दुगैलाबायनो नाङा मानसिफ्रा, गाहायावहाय हाबलाबायनाङा, बिराद डेन्जार। गोजान गोजाननि फैलादोंलै। हाब, दैयाव खिथें एसे एसे। नै फट' लागासिनो स्लुइस गेटनाव। वा बा, बे स्लुइस गेट जाहैबाय। बेयाव हाबलाबायनाङालै, गासै लहा गोजा। सारौ फालि ओरैहाय पिकनिक जाग्रा स्लुइस गेटनि गाहायाव। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन, निज्लागुरि पिकनिक स्पटखौहाय दिनै बेखेवनानै होबाय डिसेम्बरनि 21 थारिखनिफ्राय। दा मोनायावहाय नाइट प्रग्राम दङ, 7थानिफ्राय हरनि 1थासिम रंजानो हागोन। जोंहा सिंगारा फैगोन जाहैबाय फुखन बर' बिथांजों लोगोसे नोंथांमोना गोसो बायदि ग्रोम ग्रोम मोसानो हागोन। जाय जायफ्रा बे भिडिअखौ नुदों, फैदो, पिकनिक जाफैलादो। जायगाया बिराद मोजां बेरायनो, एरियायाबो पिकनिक जाग्राया गुवार, बैग्रि सायख्लुम साया। नोंथांमोना बे सिङाव जिरायनानैहाय पिकनिक जानो मोनगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै साबस्क्राइब खालामदो। हायोब्ला शेयार खालामनानै पिकनिक जाग्रा रायजोफोरनो मिथिहोदो। बाय बाय।